गुड मर्निं नै दा जोङो लाइनखैजा खारनो फैलायबाय फिल्डआव खारहैनोसै लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो हिनजावफ्रानो नै हाग्राया जि साफा खारना नायलांबाय था लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ गासिबो नै फिल्डआव जोंनि फिल्डआव खारलायनोसै आरोना मदिया गिना खारखाला दासला खारनो जमा जालायबाय बेयाव खारगोन दे जायगा थासैनो खारनोसै बुरखायो मा बुरखायो होनदोंलै अ खनसे हायो नब्रा मारै दे खनसे ओरैनोब्रा दे खनसे हायो नट खारबायानो नै जागायबाय दे लगाओ मुड़ी खावगासिनो लोगोफोर खारगासिनो दासो फाथथाम खारनो टिनाव दं दे टिनियाव अबाव खारनो दं बरबरी माला आसाम फरेस्टनि गाबोननिफ्राय जोंना बिदिनो सुटि लाबाय ओइ लागाव 7 मिनिट लागाव ओइ होखाव आसे लागाव होखाव मोनलायबाय खारनाय लोगोफोर 8 मिनिट 25 गुटे लागाव 8 मिनिट 34 मेंनायफोरखौ दोनथ' खारबाय था खारबो फैसाखौ खार 1 मिनिट 2 मिनिट खारनो दिरुंबो उथिजानो लुगैदेरबाय नोंलाय खारनो लगाव Negro, hey, speeder minyak incong. एबार लं जाम्प बारलायसिनो दसे थानानै Jangan batul.
मायाव दे हाकमा सं लोगोफोर खारखांबायबो बारखांबायबो बैयाव बारदोंमोन आरो लं जाम्प मानसिफोरा दाबो दं इयावनो मोनहैजोब्बाय खावसे लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय दे।